गिबियावनो बाथौ बिबुंसारफोरनि नायगिरि आरो खनगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय। आंनि मुङा थरायना सान्दिया बसुमतारी, गामि आंग्राजुलि, जिल्ला उदालगुरि, बियाब उदालगुरि। आं दा दोंसे आरज मेथाइ खननो आखायाव लादों। बे आरज मेथाइनि मुङानो जादों नंखाय बे संसार। नंखाय बे संसार, नंखाय बे जिउआ, साया माया। जिउआ जोंनि सानैनिल' थास'लायनि दैयाया थास'लायनि दै। जिउआ जोंनि सानैनिल' थास'लायनि दैयाया थास'लायनि दै। नंखाय बे